Exactly like hey Ganesh udah spigo ayo jauh jauh गिथाव बाथौलै खिन्थु रायमाना होनदोंना नेशनेल पार्क नालाय रायमानाया बा बारे सिसि केमेरा न'जों समानखा रायमना थांबाय मानसिफोर थांजोबथ'बाय नों गैला मानसिफोर नोंसोर नङा बिसोर नेग्रासो नङाबा जों फात्ता जाहैबाय थांग्रायासिगोन ना मुलियाव फैनाय सानसे गासिनो दंब्ला जायगाया मोजाङानो दंना रायमना एक्सप्रेस रेस्टुरेन्ट दाबा मैदेर नायनोबा फैदो बेयाव जानायजों लोगोसे मैदेरबो फाग्लासो बरिया ओपन एरियायावबो लबी किचन बिराद मोजां स्पेस दं नैबेजों फैयो माबाया मैदेरा दा बारखांलांबाय सलार जोबो बनजों संनाय खालामाखै नोंसोर बननि गैथ'आ ना नैबेनो CCTV खिन्थु नाइटबाबो एकदम खोमसिबाबो बेबायदि केपचार खालामदों मोजांथ' केमेराया ओमफ्राय ब्लेक एन्ड व्हाइटसो नामा मोनायावल' ब्लेक एन्ड व्हाइटसो नङा सानाव फैलाजोब्बाय दे माबसो फैदों नै माबा गिथाव बाथौलै खिन्थु रायमाना होनदोंना नेशनेल पार्क नालाय रायमानाया ओंखायनो बेयाव नुगोन आरो बे दाब्बायाव मैदेर नुलाजोबगोन मैदेर नुगोन आयै गाफायलाजोबगोन बे गायफिननायसो नामा माखासेया लामला थाबायलाखानाय बेजों थांबायसो हनै मासे जाना थांनाया फैफिनबावगोनदां ओमफ्राय नोंसोर होदों नोंबो दंमोन ना बेयावनो जायगायावनो औ नों गैया नै हाथाय गोनाङा साला
हाथाय गोनाङानो गैया फैगोन आसला wah baru sisi kamera nujung समान kah थांसै र' थांबाय मैदेर फैखांना मानसि फैबाय होफिनलाय भिडिअ'आ होफिनलाय केस काउन्टाराव गैबावा नामा माबायालाय दाखालिना होलाय मैदेर फैनाय खोमसियालाय मैदेर फैनाय होलाय र' भिडिअ फटेजखौ दिनै लानो रोंनाय नंला बेयावलाय नै हनै स्पिड खारदोंना मोजां खारदोंना थाबथा थुबथा जायासै ना नै फैबाय नै मेगन देग' देग' बेखौल' मोनसे स्क्रिन होलाय मानो जाया जाखो नोंसोर फैबायसै नुदों मैदेरा एकदम दाबायाव हाबदों बिगुरा फिसासोलै बियो हाथायानो गैया हनै हाथाय गोनां दंथ' एसे सिगाङावसोमोन आं एम्बु बेदर चिकेन पक'रा लाबाय लोगोनिसोलै ओंखायनो फार्स्ट टाइम दिनै फैदोंना रायमना एक्सप्रेसनो रेस्टुरेन्ट एन्ड धाबा कन्टेक्ट नाम्बारानो नायदो 7002373615 माने बिराद मोजां आरो दा ड्राइभारा जायगा स्पटआ मिलायाखै जागोन लासैनो सिन्था गैया ओरैथिं केबिन आरो हावरिथिंबो दङ खिथुथिंजायबो बिराद मोजां जायगा आरोना एरिया ओरैबादि मोजां नैखौ दाखालि मैदेर फैनानै सेस खालामजोब्बाय बेनो भिडिअखौ होगोन आं र' गणेश ठाकुरा हनै
Hey, jauh. Balang balik. Matang. Tung bau dang. Apa yang nusul? Jadi like. Hey, Gunes. Udah spigo. Ayo. Udah spigo nih. Jauh. Jauh. Gila kendang na.